दिनै Ndfb आफादाव हाबनानै भुटान फारसेनिफ्राय गोमानानै थांबाय एनडिएफबिनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सक्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै तारा বাবে दायी कुन who is responsible for it गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय सानफ्रोमबो आंनि बेकग्राउन्डआ नैबेफोरबायदि मालाबा सिगिजि मालाबा माबा मोनसे बेफोरबायदिल' आरो औवाबारि साइडजोंसोल'नो सानफ्रोमबो जायो सानफ्रोमबो होननायजों लोगोसे आं टाइमलि मोनसे भिडिअखौ हगारनो हायाखै आं गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिहरनाय थाखाबाय मानो होननानै बुङोब्ला नैबे मोनसे भिडिअआ मैयानो हगारनांगौमोन हायाखसै आङो मोनसे टाइम असुबिदा जानायनि थाखाय मोनसे क'क्राझारावनो दङमोन आं मैया क'क्राझारनिफ्राय फैनानै आरोबाव ओरैहाय बिसमुरि थांनाय लामाजों मोनसे न'खराव हाबहैबावदों बेखौबो नागारनो हाया बे लोगोनि खोथाखौबो दाननो हायाखै आं बिनावहाय थांदों गोबां टाइम मैया माबा जादों हगारनो हायाखै मोनायावनो हगारनो सानदोंमोन जायखिजाया नैबे भिडिअआ ना मोनसे नैबे मर्टियास फेमिलि दाखालि जोंनि Ndfb वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोर बिथांमोना मा फोरमायदोंमोन ना जायफ्रा मर्टियास फेमिलि ना बिथांमोना जाखिनि मोननांगौ बेखौ मोनहोनायनि बाथ्रा आरो लोगोसे जायफ्रा मोनिनि ना 4 लाखखौ जायफ्रा मोनाखै बेफोरबायदि नि खामानिखौ बिथांमोना जोरदार मजादारनो खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन बिथां रुजु सारा बिथांनि माखासे भिडिअ फुटेजखौ आं जोबथारनायाव होगासिनो दं खोनासंनानै लानो हागोन लोगोसे नैबे जाय न'खरा मर्टियास जानाय बिमानि महरखौ आं खोन्थानो हायासै मानो होनना बुङोब्ला बिमानि गोसोआवसो दं गावनि फिसाया आंगो फिसाया जुदि गोमायोब्ला गासैबो फैजोबबायबा गासैबो लाइमोनफ्रा जोंनि Ndfbनि सोद्रोमाफ्रा जुदि न'आव बिमा बिफानि खाथियाव सफैफिननो हादोंबा आंनि फिसाया दिनैसिम मानो सफैया बहा दं मानो ओंखारा ना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै गोबां गाबदों मैयानि दिनाव आं बिनि भिडिअखौ खोन्थानो हानाय नंला रायजोनाव क्षमा बिदों लोगोसे बबे जायगानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना बबे जायगानि बिनि फुल डाटा स्क्रिनाव होनो थांगासिनो दं आरो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय खायफाया बुंहरदों मैया समनि रादाब निउस पर्टेलनि पिअ बबेयाव पस्ट अफिस बहा थाना बबे जायगा ना बेखौबो सोंहरदों थ' आङो होनो थांगासिनो दं नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नायनानै लादो बबे जायगायाव आरो लोगोसे नैबे रुजु सारमोना नोंथांमोना बे न'खरनि माखासे खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होयोब्ला मोजां जागोन नोंथांमोना 4 बोसोर पलिटिक्सनि खिबु गिदिंनानै नैबे प्रमद बर'नि खिबु गिदिंनानै 4 बोसोर नोंथांमोना मेगन नुवाखै दिनैसो बे मासावसो मेगना बेखेवदों 4 बोसोर बबेयाव उन्दुना थायामोन सानजारां बिथांमोना 4 बोसोर बहा उन्दुना थायामोन Ndfb वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरि जानानै बबेयाव उन्दुना थायामोन बै समाव आं बेखौसो सोंथि खालामनो लुबैदों थ' नोंथांमोना नैबे न'खरनि दुखुथिया न'खरनि बिदा फंबायनि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ एसे खोनासंना लानि जोबथारनायाव आं रुजु सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ होनानै होबावगोन नोंनि बिदाखौ नों बै समावहाय उन्दै समनि जाथायफोरखौ गोसोखांगोन ना खाङानो जेब्ला उन्दै समनि जाथायखौ गेलेनाय मानाय गासिबो गोसोखाङो जों बै समाव जों माबा आबसु आन्दलनाव जोंनि फादारा जेल जाहैदों जेल जाहैनायाव जों बोरसि थांगा सायै जों ना सायै फंबाय उन्दैखौ जों फिसिबोदों बैफोरखौ गोसोखांनानै आं एखनबा हर गाबो बिदा असेखौ गोसोखांनानै बेसेबां खस्थ'यै जों माबा फंबायफोरखौ बिदाजों आंजों लोगो लानानै बेसेबां जाहोदोंमोन दिनै Ndfb आफादाव हाबनानै भुटान फारसेनिफ्राय गोमानानै थांबाय खबर गैया मा गैया जाबाय जों दा खस्थ' मस्थ' खालामनानै बिदानि थैनाय सानखौ जों फालिनानै जों बेखौ बर' नियमाव साद्दु होआबा सोरगो लाब मोना होननायखाय जों साद्दुखौ खुनुरुखुम थाइसे थाखा खांनानै होनानै होबाय आरो जों बेबायदिनो बिदाखौ गोसोखांनानै सम गाबो जोङो
बिफाया नों बाबाया मा एक्सपायार जाबाय आंनि फादाराथ' आंनि माबाखौ ब्रादारखौ थैबाय होनना खोनानानै हाफेल जानानै जोंनि बुरा बाथौ खुग्लुबखांग्रा हासिनो हाफेल जानानै ओरैनो थैलाङो थैबाय होनना खोनानानै ओरैनो भेरिफिकेसनाथ' गोबाव समनिफ्रायथ' जाबाय थादों भेरिफिकेसना फैयो थाङो बिसोरो माबाबाय थायो ओरैनो नाम एड्रेस लाङो एखमबा डेथ सार्टिफिकेट फैयो डेथ सार्टिफिकेटखौ बरननाया जों थाखा फैसा गैयैया डेथ सार्टिफिकेटखौ बोरै बरननो हानो हा खाजोना रसिद नांगौनो बे हा खाजोना रसिद नङाबा सार्केलावनो ओरैनो सहिखौनो होआ बोरै हागोन जोंलाय गैयै मानसिलाय थाखा फैसा नांगौ जोंनो बेनि थाखाय जों बे डेथ सार्टिफिकेटखौ बरननो हायाखै आरो डेथ सार्टिफिकेटखौ बेसे गोबाव जाखो ओरैनो बरननाया डेथ सार्टिफिकेट जों आगोलाव थाबायदोंमोन माबायाव बे लकडाउन समाव लकडाउन माबा जानानै जों क'क्राझारावबो थांनो हायाखै बेयावनो सार्केलाव गोमाखो ना कर्टआव गोमाहैखो बेयावनो थाबथानानै 2 बोसोर जों थांनोनो हायाखै क'क्राझाराव बिनि थाखाय जों डेथ सार्टिफिकेटखौ मोननाय जायाखै आरो माथो नों बिदा आफादाव थांनाया बेसे गोबावसो जाखो ओरैनो दिनैसिम सानना लायोबाथ' बियो 25-26 बोसोर जाबाय न'आव थोबसेबो आफादाव जेब्ला थांदों अब्लानिफ्राय जेबो खबर गैखा न'आव बे फार्स्ट आफादाव हाबबा बियो जोंनो स्टिक हरबाय थादों स्टिक हरबाय थानायाव ओमफ्रायसो 2003आव स्टिक हरबाय बे 2003आव स्टिक हरखांनानै बियो 2004आव भुटान अपारेसन जाबाय भुटान अपारेसननिफ्राय ना सिटि ना खबर गैया आरो जेसेबांखिनि जोंहा एनडिएफबिनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सक्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि एनडिएफबिनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ एनडिएफबिनि जि फर्स एक्स एनडिएफबिनि जायफोर फर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनितिक सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों सारुजुनि माखासे बाथ्रा बुंनायखौ आं एसे दिनै कमप्लिट बुंजोबलादै सार रुजुखौ आं सनमान होयो दाबो सनमान होयो सार रुजु नोंसोरनि जाखिनि हारिनि बाथ्रा बुंनाय मोना हारिनि बाथ्रा जाखिनि बाथ्रा बुंनाय जोंनि गोसोआव दं एनडिएफबिनि जाखिनि रुल फरमेसन डिसिप्लिन मेनटेन खालामनायनि बाथ्रा सार रुजुआ बाथ्रा बुङोमोन 4 बोसोर बबेयाव थायामोन सार दिनैहाय एक्स एनडिएफबिया दिनै 4 लाख मोनैनि थाखाय गाबख्रावदोंमोन बै समाव सारा बहा उन्दुना थायामोन आरो जेब्ला मार्टियास फेमिलिफोरा दिनैहाय मिटिं खालामनानै गोबां गाबख्रावबाय थादोंमोन बे समाव सार रुजुआ बबेयाव उन्दुना थाया ना नैबे सार रुजुआ नैबे माखासे बाथ्रा बुंनायफ्रा 2025नि लाबालाबनि नङाथ' सार थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आं बे सार रुजुनि भिडिअखौ नायनानै आरो लाबोफिनबावगोन आं साननैसोनि गेजेराव आरो बेजों लोगोसे जाय बाथ्रा बुंनाय बिनिबो भिडिअ लाबोबावगोन आं बिथांमोना मा साना बे बिथांमोननि बाथ्रा सार रुजुमोननिजों सभारेन्टिनि बाथ्रा खोथा बुंनायाव गबिन्द बसुमतारीनि सभारेन्टिनि बाथ्रा रायखांदोंमोन बे समाव सिमां नुदोंमोन बेखौ लानानै एनडिएफबि आफाद दादोंमोन खिन्थु मा जाखो 4 बोसोराव फैसानि लालस बा खिबु खारनानै दिनैहाय एनडिएफबिनि जायफोर मार्टियास फेमिलि जानाय बेफोरनि जानानै फंसे बाथ्रा बुंफेराखै प्रमद बर'नि खाथियाव थानानैबो हिमन्त बिश्व शर्मा सारनि खाथियावबो फंसे बाथ्रा बुङाखै नोंसोर अनलि गावनि व्यक्ति लाबालाबखौल' नायग्रा मानसि गोलाव बाथ्रा बुंबाय सरि रुजु सार आं नोंनाव क्षमा बिदों नोंनि सायाव आं भिडिअ लाबोबावगोन सिदा बाथ्रा नोंथाङा आंखौ मा साना बे नोंथांमोननि बाथ्रा एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन दादों आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नैबे जायफोर मार्टियास फेमिलि बिथांमोननि मोखांखौ नाय नोंथांमोना गावनि सेहेरा जानाय गावनि न'खरा फुरा माबा जानाय बेखौ सानबा जानाय नङा मार्टियास फेमिलिखौ नाय
दिनै नोंथांमोना 4 बोसोराव बै मार्टियास फेमिलिनि बिखायाव गानानै नोंसोरो सासनाव थादोंमोन इलेक्सनबो गेलेदोंमोन नोङो जेनदों सरि रुजु सार बार बार क्षमा बिदों आं नोंनावहाय बुंनो गोनां बायद'था आरो लाबोफिनबावगोन सानजारांनि खोथा पावारल' लुबैग्रा जेबो गैया आं लाबोबावगोन सरि सार क्षमा खालाम आं जाखिनि बाथ्रा बुंनांगौ बावहाय बुंनांगौखौ बुंबाय थ' गोलाव बाथ्रा बुंला आं बावहायनो दोनथ'बाय जै बर' हारिनि